welcome back to my channel and my new video. Guys, आङो भिडिअ लाबोयो बिराद गोबाव जाबायमोन ना मोखाङा सिथर जादोंमोन आंना ओमफ्राय मोखाङा गुस्लायनाय बादि जादोंमोन दायो एसे मोजां जाबाय गथ'लाय जोंना ओमफ्रायो दिनैहाय जोंहा गय हाननो नागिरदों आरो गय हानग्राफ्रा नै भिडिअखौनियाव नाजावगोन नायलांबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नारेंनि आसि ओमफ्राय नारें लेबु बायदि नुयो नारें आसि आरो जे हानजोबथारनांगौ ओमफ्राय ओरैजाय दंबावो फांनै फांथामसो ओरैजाय लामायाव ओरैजाय सना गय हानसै हा फिथाइयानो बारा गैया देग्लाय ओरैजाय दङ नै फिथाइयानो बारा गैथारा हानजोबथारबाय जों गामियाव बयबो खोनाथारा नै बाजैमोनना गया बेसेबां बस्था सुखायाखैना बाजै नै जोंनि मानसिफ्रा खासिसो लांफैदोंमोन जोङो खासि गैया मा होननो गोब्राब दंबावो बाजैमोनना गयसो हाननो नागिरदों ओमफ्राय जोंना खासियानो गैजायाना सोनो जों खासिसो नागिरदों थायो गय हानग्राफोर जोंना गोलैजोबगोन बे दा र' दख'नायानो जायोलै हानजेनसै नैबेनिफ्राय सोर बिदि आजावनांगौ नै रेजेरैनि आरोखि नागिरनांनाय नङा होमबा बिदि खालामबा बारा गय हानग्रायानो बारा रोङा जोंना नै जेबो जायाखै हरजाय थांबा हरजाय फैबाबलाय मोनथिंजाय बिनो जाबाय खननांनायसो फाव दि जाबाय हादो दाननाया बायहां जिहांगासो दानदो आइया गय बिफांखौसो हाख्लाला जोब्बाय नायदो आयसोर जेरै रोगानांगौसो बिदिसो हाखानांगौ दा हानगासिनो जों दिनै गोसोयैनै खननांगौ हाननो रोङा नालाय सिबाय खनग्रा जानांबाय नै सनानि बाल्थिङावसो खनदो नै खनदो नै सासे एरफैबावो जोंना खनग्राया नागिरदों बयबो सिरिनाय खाथि खालायाव नै आइसोर गोबोरखियाव लायबावसै नै गैला सिखा खुख्रिया माबाबाय नैलाय जानला दोनलाबाय थादों नै फैद' गय खननो फैद' हा आइ सिन्देल लायगोनलाय सोरां सनानो नै सिन्देल गानाबो थाबायानो माबा लायथा फैद' सना जोंखौ नै फैद' गैया साफा गैया goi khonग्राफ्रा नै नै जाफ्रा जाबाय जोंना सौफाय बायदिया जाथावथावनो नोंगौ सानसेयानो जाबाय नै बाराव सासे नै आरो सासे सानैबो बिदा फंबाय सासे आरो
जायाखै होनदो खननो बाबाय सनिया बाबाय लागासिनो सनिया नुवाखै बानाया सनिया सनिया मान लुनानै सुनि फुनो फैदों ना सनिया सुनि फुनासै र' बे खोमायावल' फुनांगौ खोमायाव गाराखै जेरजेबो थांसै गय manla Repeat hard breathing aji sih repeat no kok ya maaf na ear pui coba kamu baigrapra kau kibong na guna ayo gelikan mana berlang nak kena apa kena kaki ini sana này coi nhà mình lấy đồng con này cô ở dưới đồng bộ này bay xin bơi ya kìa này bị xin YouTube 지금 유튜브 가라 지금 왓챠 보시고 가라 나서나 어한 아야 역시 된자 바이 đưa là được bên bên không chị chụp bay này ăn bé đã lại bây giờ ăn nani hagraman phải thằng ra nani hagraman cái ăn à bini phavia nơi coi con grab ra bà bác ra tại ơi con chụp bay hey bay đâu nó biết được không đâu đâu thằng khẩn nào được bùi ba ai không chụp tao hư bầu nữa gila bơ guys mutu đâu lấy mutu đâu lấy nơi lipstick này mutu ayo cari baju sini lah ini dia jauh lihat siapa kemana tu mau semua tu kondo Wih, postak sih ke? Postak Menba soy sat atal dah sih. Masuk mana sih kau ada? Kari dah. Lalu kau cuma supaya tu dah. Ni biar jualan kari dia berapa? Biar dokunya jualan kari. Dia jualan juga. 저 샷. 이제 같아 자식은 프라자야. 프라자 자식은 뭐라비야? 왜 방이고 한지 자식은 나? 라고야. 에, 뭐. 그래, 그 알아보지 그래. 안 잡아야. 안다. 나무. Kalau besar tu baik. Udah jelek lah. Itulah pulang apa tu? Anak kulah tu ke? Pas lari. Ada baik na? Ada baik. Ayo naik mana berita? Naik kai kelang pede. Tak laka. Hai. Kerana laka. Ini dah aku makan nelai. Kai kelang pede. Saling sebelah sini. Apa? Ini apa baik tu? Kau lang berapa baik? Ah ini masuk lagi dah. Mana kau ni kau tunjuk cek ya? Pergi dia. Pergi. Pergi dia lah dan naik lah guys. Tengah yang ini sorry. Koi makan jam kan naik. Nih. Koi lu dong kaya. Sekarang kan aku dah. Orang makan ni, terbangun sebab cuci. Kui lah bagus ya, ni kubu nu dah. Iya kubu nu. Saffron stay ini. Guys ni jangan binozeng pan nak deh. Serba baigrapra deng mah. Kor lapin ni. Bezeng ni bezeng. Nah, no basic edit. Này là này
Why not to get? No. Maybe to like to get it. Like it. Guys, saya jangan badminton gelebai dah sih, belas ni gelebai tak jangan prayer dah. Mungkin tap dah kogan jangan prayer gelebai dah sih prayer. Kamu sih dan. Deh. Ni mau kau tap tahu le bay? Tahu với ai đó, được rồi. Con chưa benar-benar ya je begini mana bijak tu. Malah banyak sekali kat sini makasih. Sini. Udah pergi. Tidak. Apa yang kamu senang aku? Sebelum ini jangan saat hari ni apa tadi? Nani ya, aku jadi ni muda gila nuda bisa jengba, bisa fungbai. Dia जादों थै बारा बिदाजों गेलेनायखाय जालायबावो आं थांसै ओंखाम ओंख्रि संनोसै So guys, दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय